हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव इनिफ्राय भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर माने जोंहानि न' उनखैजा फख्रि गेदेरथार दं आरो इनिफ्राय बेखौ दिनै हा खोदो इनिफ्राय आं बेफोरखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो दिनै भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर फख्रिया बेनो जोंहानि न' उनखैजानो नै बेनो गेदेरानो फख्रिया गेदेरथार ओमफ्राय खोबाय दं हा लाबोदो ट्रेक्टरा 6 खान जिसिपिजों जावदों ओमफ्राय बेनो आरो फख्रिया मा बेदर इलाय अमा देनजार बुजासुन अमा आलु बिलाहि अमा आलु बिलाहि आरो मा दालि ओंख्रै बिन फ्राय गाजर चाटनि औ मा होनदों आबै अ देरदो मार जायो सिगांखैजा थांना खोन्थिहैनो र' आङो नै दसेनो बेसेबा खोनो हाबाय संनो नै हाजिराफोर हा जावख्लायनाय सानै थालिरा जावखुजोब्बाय नै गाबोन खारै जि नांदो जों दसेनो बेसेबा बुरजा होनो हाबायानो नै नैखिनियावबो फख्रिमोन नै खिनियावबो खोजोब्बाय नै जरासे तितासाप दंफां जरासेनो जरासे एसेबा साफानो नै तितासाप दंफां गाइखेरजों आमुल लगायनोसै साहा नै लोगोफोर साहाजों होनो थाखाय गेदेर गेदेर गुदुं गुदुंथार नै फिल्टारखौबो सुहोनो नागिरदो नै बिमाफोरखौ नामा दे दासो स्कुलनिफ्राय फैदो बे ओंखाम उखैबायमोन टेस्टि टेस्टि जाना हो ओंखाम उखैथारबायमोन गथ'फोरा बख'बोखि जादो नै लोगोफोर अमा बेदरजों आलुआबो मोनसिगोन नै मोनां मोनां जाबाय थुन्दिया होबाय इसेल' नुदो नै मबाइलाव ओमफ्राय मार बुरजाखा साराय गेदेरथार ओं मबाइलफोराव मानो फिसा नुयो बुस्थुफोरखौ दायो मोनबाय नै नाजों खोरदै आरो ओंख्रै बेदर जायैनि बियो दायो आं आरो गाजर चाटनि खालामनोसै नै बाला फिल्टारबो सुबाय दं Io fui paesata
नै फुख्रियाव नाबो सारदो जोंहा इनिफ्राय नै लोगोफोर नाया आइदिहा ओंख्रि गोबाबसो होख्लायनोसै दिनै कमल बिदै गोनां गोजा नै साफा अन्थावथार Enggak? Angan ya sama, terus ini tosta zagan ya.